खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 24 अक्ट'बर 2020 सुनिबार फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर दिनै फुंबिलियाव बांद्राय खौरां गैया, जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो नोंथांमोननो फारि फारि बेखेवनानै होनोसै। गिबि खौराङा जाबाय 14 अक्ट'बराव बिहारनि चम्पारण जिल्लानिफ्राय सासे 7 बोसोरनि हौवासा गथ' लांखारनायखौ महाराष्ट्र आरो बिहारनि पुलिसफोरा जमायै बा जयै खामानि मावनानै सासे दायनिगिरिखौ मुम्बाइनिफ्राय एरेस्ट खालामनायजों लोगोसे गथ'खौबो मोनफानो हादों। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला अक्ट'बरनि 19आव गथ'नि न'खरनिफ्राय 20 लाख रां दाबि खालामदोंमोन आरो फैसाखौ हराब्ला गथ'खौ बुथारगोन होननानै धमखि होदोंमोन होननानै पुलिसफोरा बुंदों। लोगोसे उदालगुरि जिल्लानि टंलायाव कच राजबंशीफोरा गोदान आफाद दादों आरो बै आफादनि मुङानो जाहैबाय कच राजबंशी जातीय परिषद। माने बिथांमोना गोदान आफाद दादों आरो बै आफादनि गेजेराव गावसोरनि हारिखौ थोंगोरै बा गेरेमसायै लाखिनो थाखाय बे आफादखौ दादों होननानै कच राजबंशीफोरा बुंदों। गुबुन फारसेथिं महाराष्ट्र, मध्य प्रदेश आरो कर्नाटकनि माखासे जायगायाव गोब्राब अखा हानायजों आबाद खहाया सिलिंखार जानायनि जाहोनाव सामब्राम एबा पियाज, जोंनि बर'आव सामब्राम गोजा होनो आरो बांसिन बर' मानसिफोरा जेरै बरमानि बर'फोरा बिसोरो पियाज होनो, नाथाय बेखौ बर'आव सामब्राम गोजासो होनो। पियाजनि बेसेना सेरसेयाव 11 रां बारायदों। माने अखा हादोंमोन, अखा हानायनि जाहोनावनो पियाजनि बेसेना बारायदों। दानिया फैदों गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कर'ना भाइरासनि जाहोनाव इन्ड' नेपाल बर्डारा 7 दाननि थाखाय बन्द' जादोंमोन। बन्द' जाखांनायनि उनाव अक्ट'बरनि 22 खालारनिफ्राय खुलिनाय जादोंमोन, नाथाय नेपाल गभर्नमेन्टआ बर्डारखौ बन्द'यैनो दोनफिननो थाखाय आखायाव लाबाय आरो बर्डाराव पुलिसफोरखौबो बारायनानै होबाय। बे खौरांखौ मिथिनानै जों रोखायै नुनो मोनदों जे नेपाल हादोरा जोंनि बे हादोरखौ बेरेखा खालामदों होननानै। नङा होमबा लोगोफोर? जोंनि बे भारतनिफ्राय बर्डारखौ खुलिबाय, नाथाय बैसोरनि हादोरनिफ्राय जायबा नेपाल हादोरनि बैसोरनिफ्राय बर्डाराव पुलिसफोरखौसो बारायबाय आरो बर्डारखौ बन्द' खालामना दोनबाय। लोगोसे बाक्सा जिल्लानि लम्बारु नार्जारि बिथाङा थांनाय बोसोराव माइ गायनानै मैगं थाइगं फाननानै बोसोरसेयाव 3 लाखनिसायबो बांसिन रां खामायनो हादों होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा गुबुनफोरखौबो गावबायदि आबाद मावनानै फैसा खामायनो थाखाय बोसोन होदों। गुबुन खौराङा जाबाय महाराष्ट्र गभर्नमेन्टआ अखा हानायजों सिलिंखार जाजानाय जायगाफोरखौ फाहामफिननो थाखाय एबा न'खरफोरखौ मदद खालामनो थाखाय 10,000 कोटि रांनि अनसुंथाइ फोसावदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशआव दारि लानायनि थाखाय सासे मुस्लिम पुलिस अफिसारखौ सासपेन्ड खालामनाय जाथाया जोंनि बे हादोरनि मानसिफोरखौ सोमोनांहोदों आरो दा बेनि फारसे पुलिसफोरा नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सासे पुलिस अफिसारखौ दारिनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जाथाया भाइराल जादों। दा बेनिखायनो बे खौरांखौ आं दिनैबो होनाय जाबाय, मैयाबोथ' होखादोंमोन, आरोबाव दिनैबो होनाय जाबाय। लोगोसे बिटिसिनि बिसायख'थिखौ डिसेम्बराव खुंनो लानायखौ जोंनि बे बिटिआरआव थानाय बर' फिसाफोरा रंजानाय फोरमायदों आरो सोरबा डिसेम्बर दाननि सिगांनो जोंनि बे बिटिसिनि बिसायख'थिखौ जानांगौ होननानै रिपर्टआव मोननाय जादों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो, आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बै गाहायाव गोजा जान' जानानै दङ, बै गोजा जान' जानायखौ सेरनानै गुफुर खालामबानो जाबाय आरो साइडआव बेलबो दं, बै बेलखौबो सेरबानो जाबाय। दाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब, नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय। आं जोबोर गोजोननाय मोनदों। आं माने ब्लग चेनेलबो खुलिनो नाजाबाय, ब्लग चेनेल आं खालामनो नाजादों, नाथाय आङो ब्लगआव बोरै खालामनांगौ बोरै मानांगौ जेबो आइडिया गैया। अब्लाबो आं नाजागोन। खनसे देखायनायनि खनसे आङो इन्ट्रडाक्सनखौ माबोरै होनांगौ बेखौबो रोङा आङो। माबायदि बेलेगनिखौ खावनो नामा एसे? सासे आंनि बेस्ट ब्लगार दङ, बै बेस्ट ब्लगारा माबायदि बुङो? गेदेरफोरखौ खुलुमबाय, उन्दैफोरखौ हेलौ, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय, बेबायदि होनो आरोना। खनसे देखायनायनि गेदेरफोरखौ खुलुमबाय, उन्दैफोरखौ हेलौ, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय, बेबायदि। नाथाय नोंथांमोना माबायदि मोनदों खनसे खोन्थाबावनि। केमेरा एंगेला नायनो ओरै। गेदेरफोरखौ खुलुमबाय,
उन्दैफोरखौ हेलौ नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय